बर'नि गिबिसिन आइजो गोरायुं फोरोंगिरि रुंसारि रेणु बर'नि गोसोखां सान फालिदों। बर' माहारिनि गेजेरावनो गिबिसिन आइजो गोरायुं जानाय फोरोंगिरि बरमा फरायसालिमानि गायसनगिरि आरो बर'नि गिबिसिन एमए उथ्रिसारनो हानाय रेणु बर'नि खुंगा 5थि गोसोखांथि सानखौ बरमा फरायसालिमानि बानजायनायाव खुंफुंनाय जायो। बर'नि गिबि आइजो गोरायुं रेणु बर'आ 2017 मायथाइनि 19 जुन खालार एबा दिनैनि सानाव बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांदोंमोन। रुंसारि रेणु बर'आ सासे गोरायुं जानानै सोलोंथाइ बिथिङाव गोबां थुलुंगाखां होनायजों लोगोसे समाजनि गोबां बिथिङावनो बाहागो लादोंमोन। बिथाङा सासे लिरगिरि, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि, सावथुननि फावखुंग्रि महरै बायदि बिथिङाव गोबां बिहोमा होदोंमोन। रुंसारि रेणु बर'नि 5थि गोसोखांथि सान महरै बरमा फरायसालिमा बर' गौथुमनि बानजायनायाव 17, 18 आरो 19 जुन खालाराव सानथामनि हाबाफारिजों मेथाइ खननाय बादायनाय, मोसानाय बादायनाय, हरखाब बिबुंथि, खन्थाइ लिरनाय, सुंद' सल' लिरनाय बायदि रोखोमनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों। आंनि समा सफैलायबाय। दिनै मोनाबिलि 9 रिंगानिफ्राय बिस्थिबारनि फुंनि 9 रिंगासिम बे सोलिगोन। गासै सानबा जागोन। बिथाङा दा फाइनाल राउन्डआव सहैनानै दङ। दा बिथांखौ देरहाहोनांगौआ जों बयनिबो बिबान। थांनाय 3थि खेबनि जि भटिं राउन्ड बेयाव बिथाङा हाइस्ट भट मोननो हादों आरो नैबे जोबथा जे माने 26 जुनाव फाइनाल जागोन बिसिम जों बिथांखौ भट होनानै देरहाहोनांगौआ जों बयनिबो बिबान जाना फैबाय आरो आं गलाघाटनि हिसाबै आं बेखौनो खावलायनो सानगोन जे जोंहा दिनै नबजित नार्जारिया गावनि टेलेन्ट, गावनि केपासिटि, गावनि स्किलनि गेजेरजों दासिमबो बिथाङा जिखिनि पारफर्म खालामबाय बिथाङा दिनै गावनि मासिखौ रोखा खालामनानै दोनबाय आरो बिथाङा दासिमबो दङ आरो बिथांखौ देरहाहोनायनि थाखाय जोंनि बर'नि मोनफ्रोमबो आफाद, साफ्रोमबो इन्डिभिजुवेल आरो मोनफ्रोमबो गौथुमा जेरैबायदि मदद होबाय आं बिथांमोनखौबो साबायखर बावनो सानदों जिल्लानि जानानै आरो नबजित नार्जारि न'खरनि जानानै आरो फिन खेबसेबाव आं बेखौनो खावलायदों दिनै आं स्टुडेन्ट बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे नबजित नार्जारिखौ फिन खेबसेबाव जोङो फाइनाल राउन्डआव बिथांखौ जाहाथे देरहाहोनो हायो। दा बेनि थाखाय नैबे सानबा भटिं लाइना खुला जाबाय। दिनै मोनाबिलि 9 रिंगानिफ्राय बिस्थिबार फुंनि 9 रिंगासिम बे सोलिगोन। दा नोंथांमोन बयखौबो आङो फिन खेबसेबाव आं खावलायबाय माने 9152915246 बे नाम्बाराव मिस कल होनानै बिथांखौ जाहाथे बयबो देरहाहोयो आरो बे देरहानाय बर' हारिनिनो देरहानाय जागोन। नेसनेल लेभेलाव फिन खेबसेबाव जों मोसानायनि गेजेरजों बर' हारिया गावनि मासिखौ जोङो नेसनेल लेभेलाव खेबसेबाव जोङो बेखौ माने रोखा जों खालामनो हागोन जे जोंबोदि जोङो मोसानायाव खम नङा बा बर' हारियाबो जे खम नङा जों बेखौ फिन खेबसेबाव दिन्थिनो हागोन। आं बेखौ मिजिं थिदों। गतिके आं बयखौबो खावलायफिनबाय जे जिखिनिया नोंथांमोनाथ' गाव मिथिखाबाय इन्डिभिजुवेल हिसाबै आरो जायफोर मिथियाखै बिथांमोनखौबो जाहाथे एसे मिथिहोनानै जाहाथे बिथांखौ भट होनानै देरहाहोयो आं बेखौनो खावलायबाय। रुंसारि गेदेमा रेणु बर' आब' नङामोनब्ला हयथ' आंबो कलेजनि प्रफेसार जाहैनाय नङामोन। आंनि जिउनि माने समस्त माने जिथु इउटार्न होननानै बुङो बे आब'नि नाजानायनि थाखायनो जादों। आं आब'जों बेयावहाय हाबजेननायनिफ्रायनो इनफेक्ट आब'आनो आंखौ बेयाव लानानै फैदों। आब' रेणु बर'आ गुवाहाटि बुहुम फरायसालियाव जेब्ला आं फरायबाय थादोंमोन आं फाइनेल एग्जाम होनायखौ मिन्थिनानै आंनि रिजाल्ट होनायनि सिगाङावनो फाइनेल एग्जाम होखांनाय लोगो लोगो आंखौ इउनिभारसिटिनिफ्रायनो थोंजोङै बरमा कलेजाव लानानै फैदों। खारन बे समावहाय बर' फरायसाफोरनो फोरोंगिरि नांगौ जादोंमोन आरो मेजरिटि बर' स्टुडेन्ट फोरोंगिरि गैया। ओमफ्राय गभर्नमेन्टनो जुदि बे बर' पस्टखौ जुदि क्रियेट खालामनोब्ला बेवहाय सासे फोरोंगिरि थानायखौ दिन्थिनो दरखार जादोंमोन। बेवहाय आब'आ होनबाय जे नों गासैबो साननायखौ दोनथ'नानै बर' गथ'फोरनि माने मोजांनि थाखाय फैदो। आंबो एकमात्र बे सार्थ'आवनो जुदिव पस्टआ जायाखैमोन जेबो थाखा फैसाबो आंनो होनो हायाखैमोन। आं फैनानै नुफैबाय जे बेवहाय 60-70% बारा बर' गथ'फोर जायफ्रा फोरोंगिरि सासेबो गैया। गोबां जेंनाजों साग्लोबजाना दंमोन बर' गथ'फ्रा। बेवहाय आंहाबो माने अननाय फैबाय जे आं जास्ट टु सार्भ आवर बर' स्टुडेन्टस बेनि थाखायनो आं बेयाव जइन जायो आरो बेबायदिनो आङो आब'आ बेनिफ्राय ओंखारलांनायसिम रिटायार जाना ओंखारलांनायसिम आं दङमोन आरो आं जुदिव आङो VRS लाबाय थेवब्लाबो आं गासै 26 बोसोर आं बे बरमा कलेजाव दङमोन। थरजा बेरानि न' फिसा फिसायाव क्लास खालामनायनिफ्राय लाजेननानै दानि जिथु RCC बिल्डिं बेहालागै आं मोनदों आरो आं गावखौ बिराद
खाफाल गोनां होननानै सानो। बिथाङा गोरायुं जानानै थानाय समाव कलेजनि फारसे बिथाङा बा फरायसाफोरनि माबायदि खामानि मावबोदोंमोन? बिथाङा सिगां प्रिन्सिपाल भाइस प्रिन्सिपालमोन, बेनि उनाव प्रिन्सिपाल इनचार्ज जादों। बेखौ रावजोंबो रुजुजाया। शी वाज अ ग्रेट टीचार, ग्रेट एडमिनिस्ट्रेटर, ग्रेट सशियेल एक्टिभिस्ट, ग्रेट विमेन एक्टिभिस्ट। एडमिनिस्ट्रेटर हिसाबै हौवा मानसिनिख्रुइबो बांसिन माने एक्टिभमोन। आं बेनिखायनो बुंदों जे आंनि बे 26 इयार्स खामानि मावनाय आं गोबां प्रिन्सिपाल नुबोदों बेवहाय चार्ज लानानै खामानि मावनाय। खिन्थु बिथाङा जिबायदि सालायोमोन, फुंनि 8टायाव फैब्लाबो जोङो आब'खौ बेवहाय नुयो आरो गासैबो थांखांनायनि उनाव मालाबा हयथ' दरखार जाब्ला बिथाङा हरनि 7टासिम बे कलेजाव थायो। गावनि न'निख्रुइ बांसिन सम बिथाङा कलेजाव होयोमोन। ओमफ्राय बे कलेजखौ जागायजेननायावथ' आरो जों बिथांनि बिहोमाखौ बुंनो नांलिया, जे माइ बस्था लानानै माइ खांथिंहाय कलेजखौ बिदिनो रुजुबोबाय, गायसनबोबाय। बेनि उनावहाय बिथाङा जिखिनि स्ट्रिक्टनेस दिन्थिनो नांगौ आरो जिबादि अननाय दिन्थिनो नांगौ, जिबादि कन्ट्रल खालामनो नांगौ, गासैबो बिथिङाव एबसुलिउटलि माने थिग मथेहाय बिथाङा कलेजखौ दैदेनदोंमोन जेब्ला बिथाङा गोरायुं जानानै दङमोन। जों बुङोब्ला फार्स्ट अफ अल बिथाङा बर' आइजोनिनो गिबि MA डिग्रि हल्डार। बे एरियायावहाय बर'मा ओनसोलाव बर'मा कलेजखौ होबाय। बेनि अनगायैबो 1967आवनो बिथाङा अल बर' वुमेन एस'सिएशन आबोआ होननायखौ दादोंमोन बर' आइजोफोरनि जौगाथायनि थाखाय, जेखौ आबोआ होननानै जोंबो बेयाव मिन्थियो। बेयाव फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा गोबां माने आइजो जौगाथायनि थाखाय आरो बे ओनसोलनि सोलोंथाइ बिफानाव जाहाथे जौगाथाय लाबोनो हायो बेनि थाखाय गोबां खामानि मावदों। बिथाङा रमान स्ट्रिट मुभमेन्ट समाव माइ गुदु हाखुमानानैहाय मालायनि न'आव थाखुमानानै उन्दुखुमानानै मुभमेन्टआव बाहागो लानाय आइजो। बेबादिहाय आरो लिरनायनि बेलायाव जों नुयो बिथाङा मोजां गोख्रों लिरगिरि। बिथांनि गोबां लिरबिदांफ्रा फरायसालियाव कलेजाव फरायहोजायो आरो बिथाङा थैनाय बोसोरावनो, रुंसारि जानाय बोसोरावनो बिनिखाय चिलड्रेन बिफानावहाय माने बाल बिफानावहाय बिथाङा साहित्य एकाडेमि बान्थाबो मोननो हादों। स' गासैबो बिथिङाव आब' रेनुनि जि बिहोमा बेखौ जोङो बुंनांगोन। सोलोंथायावनो जा, समाजावनो जा, आइजोफोरनि जौगाथायावनो जा, हारिनि मोनथायावनो जा, मोनफ्रोमबो बिथिङाव आब' रेनुनि बिहोमाखौ दिनैनि सानाव जोङो गोसोखाङाबा जों खारग'आ। हारिमु बिथिङावबो बिथाङा आनखि गावनो मामोन बेयो सोदोमस्रि हारिमु आफाद होननानै गोख्रों मोनसे बर'नि गेदेर गोलावफोरखौ लानानै मोनसे आफाद दानानै बर' हारिमुखौ ओरैबायदि सिबिलांबाय जे बिथाङा बासिराम जोहोलाव होननाय फिल्मखौ दिहुनबाय, गावबो एक्टिं खालामदों। मोजां एक्टर हिसाबैबो जों बिथांखौ मिन्थियो। नाथाय गासैबो बिथिङाव कमप्लिट सासे पार्सन, माने फर दा बर' कमिउनिटि, बर' हारिनि थाखाय सासे गासैथिंबो नोजोर होनानै खामानि मावनो हानाय सासे सुबुंमोन होननानै जों बुङो। सानथामनि हाबाफारि लानानै रेनु बर'नि गोसोखां सानखौ फालिनो आखायाव लादों आरो दिनै फैयै सानथाम जाफैबाय। जोङो सानथामनि हाबाफारियाव जोङो गिबियावनो खन्थाइ आवरायनाय, बायदिसिना बाथ्रा दान्थेलायनाय, हरखाब बुंनाय, मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय, जेरैहाय खुगा मेथाइ रोजाबनाय, गोदान मेथाइ रोजाबनाय बायदिसिना जोङो बेबायदि हाबाफारि लादों। लोगोसे थुनलाइयारि बिथिङावबो जोङो माने जेरै खन्थाइ आवरायनाय, लोगोसे खन्थाइ लिरनाय, सुंद' सल' लिरनाय बायदिसिना जोङो हाबाफारि लादों। आरो बे जोंनि हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि गासै फरायसालिमाफोरनि फरायसुलिफोरा बेवहाय नुजाथिफैदों। लोगोसे जोंनि बे जि बादायनाय हाबाफारियाव बिथांमोनाबो बाहागो लादों, गासै फरायसुलिफोरानो। आरो लोगोसे जोङो रेनु बर' बायदेवखौ जोङो गोसोखांथि महरै जा सान फालिनाय बिनि गोबां ओंथि दङ। मानोना रेनु बर' बायदेवा जोंनि बर' समाजनिनो गिबिसिन आइजो MA पास जानाय, आरोबाव बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि, माने हारि फोजाखांगिरि, लोगोसे जोंनि बर'मा फरायसालिमानि
माने बिबानाव थानाय गिबि आइजो गोरायुं लोगोसे बिथाङा फावखुंग्रिमोनबो आरो बायदिसिना समाजनि बिहोमा होलांदों। बिनिखायनो जोङो रेनु बर' बायदेवखौ हाइलाइट खालामनो थाखाय समाजाव मोनसे फकासाव लाबोनो थाखाय जों बेबायदि हाबाफारिखौ खुंदोङो। दिनै खुङै खुङै जोङो बोसोरबा जाबाय आरो इयुनावबो जोङो बेबायदि खुंबाय थागोन। लोगोसे बे खुंनायनि गेजेरजों जोङो मोनसे समाजाव मेसेज होनो नागिरोदि जोंनि गेजेरावबो सासे मानिजाथाव सिबिजाथाव बिमा महरनि आइजो दोङो होननानै, जाय आइजोनि मुङानो रेनु बर'। आरो रेनु बर'खौ जों ओरैबायदि लाखिदों जे मोनसे बर' समाजनि बिमानि मोनसे सिनायथि, मोनसे बिमानि सिम्बल, जोंनि बर' बिमानि आइ, जायखौनोखि जों बुंगोन रेनु बर'। मानोना बिथाङा बिमा महरै जोंनि समाज फोजाखांनाय आरो फोसाबनाय बा बायदिसिना जौगालु खामानियाव खामानि मावबोदों। बेनिखायनो जोङो बेबायदि हाबाफारिखौ खुंफुंनो लादोङो आरो बेबायदि जोङो गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनिफ्राय फरायसा फैनायफोरा बेवहायनो फैनानै नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360